आइ फैदों माथो खबर गैया दबर गैया नोंजों ओरै आंखौ ओंखारबाय आफा हा न'आवलाय माथो जालायनाय आं बेखौ फंसेल'सो बाथ्रा बुंदोंमोन बेयावनो गदायसो होननानै रागा फोजोंदों आंखौ हा बेयावनो न'आव फैनांगौ जाबाय मा सानबाय थाखो आइ आफा आं न'आव थांफिनसै खोमा आफा थांफिनदो संसार जानायाव बानलु संख्रिनि दावराव दावसि जाखायो आं न'आव थांनो ओंखारबाय आफा दे थांदो आइ मोजाङै संसार जाहैबानो जाबाय दे दे फिसा दे जाबाय दे थानो ओंखारबाय आगै ओं दे